मेलखौ सामलायनाय हादान थुनलाइयारि आयदानि नेहाथारि लोगोसेनो दिनैनि जि IQAC बेजों लोब्बा लाखिनानै जि बिजाब मेला फालिनाय सालबारि फरायसालिमा बेनिसिमबो साबायखर बावबाय। बे गोबाव 10 बोसोर 2015 नि उनाव दिनैसो सालबारि फरायसालिमानि मोनसे हाबाफारियाव आं बाहागो लाफैदो। थारैनो बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनदों। बेनि थाखाय गिबियावनो आङो सालबारि फरायसालिमानि गासै फोरोंगिरि आरो नन टिचिं स्टाफ बिथांमोननिसिम आंनि साबायखर जासिहरबाय। लोगोसे बे खाबुखौ होनायनि थाखाय हादान थुनलाइयारि आयदानिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। बे समाव आं गावनो सुजुनाय दोंसे खन्थाइ, बे खन्थाइखौ आवरायनो थाखाय आखायाव लादों। खन्थाइनि मुङा जादों आं गाब होनो नाजादों। गोजाम खन्थाइ मोनसे। खारबाय थानाय गंसे ट्रेन आं उन्दुलाङै सासे दावबायारि। बिदि नङादि आं उन्दुलांनो नाजायाखै, गोबां बार आं नाजादों हायाखै। आरो बियो सोरबा जानाय बादि नङा आं उन्दुलांनो हायैनि जाहोना। ट्रेननि गोजौ बैसाङाव सलायदें गुफुर जि जोमनानै जिउ गैयै महर लाना उन्दुलांनो सानदों। नाथाय गामियाव दोनबोनाय आंनि गामिनि खेराइ फोरबोआ आंनि फैसालियाव सिथिं सिथा खालामफैदों। जोनोमनिफ्राय गिबि खेबनि फोरबोखौ गारबोनानै गोजान दावबायनाय गोरबोनि दुखुखौ सावमुनि महर होनानै गावखौनो हाया बुरखायनो मिसिब थाबायनानैबाबो मिनिनानै महर होनो नाजादों। आं मोनदांदों आं फावथिनागिरि नङैखाय आंनि मिनिनायाव बे बेरखाङाखै। खन्थाइया बेखिनियानो। आरो आं सानदों दोंसे खन्थाइ आवरायबावनो होननानै। मानसि आवरायगिरिखौ खोब खम नुदों, बेनि थाखायनो रेगा हायना सारफावनाय बुहुमाव आबिर गानाय फुंबिलिया गोदान गाब होयो रुंगुनाय गोसोआव। बोथोरनि रिंखांनाय देंखोजों पुस दाननि थरथिंनाय निहोर रंजाखाङो दुब्रिनि गांखं बिलाइयाव। खुवामि गोरबो सिंखावबोनाय रैदुब सान रोदाजों सुहाबनाय गोरबोनिफ्राय सिरियो गोजाम जिउ बिलाइ। गोदान सिमांनि बिथ' खिलिनो जाख्रिसे अखा लुबैनानै हांखुर गोसोजों फागुनखौ हांख्रायो। बारग्लांनाय बेसर बिबार बेरे सिखिरि जानानै रानस्राव गोसोखौ बिदै सोबहोनो लेंहरो। गुसु स्रो स्रो बारनाय बाराव मोसाग्लां बेलारोम गोजाम जारौ साना समायसार होसिनो बेसर बिबारनि लाइगाङाव। बिदायनि जिउ सानरेब बोनानै दुखु दाहा गोमालाङो खोमसिनि सेर सेर। बेखिनियानोसै। आरो बेखिनि खाबु होनायनि थाखाय गासैनिसिमबो आंनि जोबथा साबायखर होनानै आंनि खन्थाइ आवरायनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों।